बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव आरो दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्लग लाबोनो हास्थायलायबाय लोगोफोर दिनै माने आरो भैरबकुन्द'आव आरो बेरायनो फैबावलायबाय आरो ना माने ओरैनो जास्ट थारमाने बेरायनो फैबाय लोगोफोर खामानि गैया बेनिखायनो मा खालामनो उदालगुरियावथ' आरो बिदि बेरायथावना आरो टाइम पास खालामथावना जायगा गैया नालाय बेनिखायनो भैरबकुन्द' जे अरुणाचल भुटान बे जंसन जायगायाव फैलायबाय आरो ना लोगोफोर आङो बेयाव मा खालामनाय जायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थायो आरोना लोगोफोर साननो हागौ नोंथांमोना मा भैरबकुन्द'निल' भिडिअ लाबोयो होननानै नाथाय बिदि गोदान थारमाने भिडिअ लाबोनोबो हाया आरो गोजानावबो थांनाय जाया नालाय लोगोफोर उदालगुरि टु भैरबकुन्द'आनोसै आरो खामानिफोराबो फ्राय बिदिनो लकेल हिसाबाव लकेलावनो मावबाय थानाय जायो आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो जोंहा नैबे जाहैबाय पुराना ब्रिजआ जाहैबाय लोगोफोर बेनिफ्राय आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेनिफ्राय आरो जोंहा बिथिं खोलाहा गोदान ब्रिज बनायबाय थादों आरोना लोगोफोर बे ब्रिजखौ आङो दाखालिबो नोंथांमोननो भिडिअआव दिन्थिखांबाय जोंहा जाहैबाय नैबेयो पुराना ब्रिजमोन बेनिफ्राय आरो नैबिथिं खोलाहा जिथुनाखि ब्रिज गोदान आङो दाखालि नोंथांमोननो भिडिअआव दिन्थिदोंमोन ना लोगोफोर नैबिथिं नै जाबाय थादों दायो ब्रिजआ जोंहा बावैसो साननि गेजेरावनो बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनानै मा होनना बुङो बेखौ बेखेवगोन एकदम ओरैबायदि स्पिडआव खामानिफोरखौ मावबाय थादों दायो नै लोगोफोरनि बिथिं दाखालि आङो नोंथांमोननो दिन्थिखाबाय माखासे भिडिअ जा बे दालांनि सोमोन्दै बेनिफ्राय आरो दिनैबो आरो नोंथांमोननो आङो दिन्थिदों लोगोफोर नायलांबाय था आरोना लोगोफोर एकदम खम समनि गेजेरावनो बिथाङा बेखौ फोजोबबाय जाय कन्ट्रेक्टरमोन मा होनना बुङो बे कन्ट्रेक्टरनि बे दलंखौ मावफुंनायनि समा जादों गासै 2 बोसोर होनाय जादोंमोन नाथाय बिथांमोना 2 बोसोरनि सिगांनो बे खामानिखौ कमप्लिट खालामनानै होनाय जाबाय आरोना आङो दाखालि गोबां बाथ्रा बुंलांखादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव जोंहा बोथोरा ओरैबायदि ना दिनै एकदम फुदलालाथारनो बोथोरा बार बारनो हागौ बार नङाबा आरो बिथिं गोजौआव अखा हादों जानो हागौ आरोना नै बिथिं नुहुरदों लोगोफोर भुटान हाजोआ माबायदि बेनिफ्राय आरो नै बिथिंबो जाहैबाय अरुणाचल हाजो थाहैबाय आरोना लोगोफोर बिथिं अरुणाचल हाजो थाहैबाय अरुणाचल नै बिथिं जाहैबाय जोंहा भुटान ओमफ्राय खोलाहा जाहैबाय जोंहा आसाम जाहैबाय आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो गुबुन भिडिअ आरो दिन्थिलांनो हास्थायगोन नोंथांमोन नुबाय दा नै बार गैया होनना बुंनाया बार फैबाय दा बुलांबाय दा खोलाहा
साहा गालथिं लगाया दे साहा गालथिं साहा गालथिं साहा गालजों लगाय